जाखांफुनाय मुंदांखा मोसाखावरि लोगोसे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि बिनानाव सुदेम सना रामचियारी बिनानावखौ जोङो जोंनि जौसांनि गाहायाव जोङो मोसाहोगोन। दा बेखायनो जाय बिथांमोना उनथिंनिफ्राय नुहुराखै सिगां सिरियाव फैनो हागोन। दा बेखायनो जोङो बिथांखौ जोङो बे समाव सिनायथि होग्रोगोन। दा रायजो दा बिथांमोनखौ आखाइ खबना बरायनो थाखाय खावलायबाय। रामचियारी दा बिथांखौ मिउजिक भिडिअ दा बिदिनो बिथांखौ नुयो। दा बिथांखौ बे समाव जों गांसे आर'नाइजों बरायदों। साबायखर जासिबाय जोंनि बरायनायखौ नाजानायनि थाखाय। दा बे समाव बिथांजों लोगोसे फैफानाय बिथांनि मोसाखावरि लोगो दिपामनि बसुमतारी बिनानावखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे मान फालिजों बरायनो खावलायबाय। जोबोद साबायखर बिनानाव सुदेम सना रामचियारीनिसिम बिथाङा जोबोद मोजां मोसानानै दिन्थिबाय। आरोबाव जोङो रेजमा बर' सिंगल डान्स बिथांमोनखौ थागथियार जानो थाखाय खावलायबाय। बे समाव सुदेम सना रामचियारी बिनानावखौ रायजो राजा बिथांमोनखौ जोंनिसिम फैनानै बोरै मोनदों बेखौ फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। गासैनिसिमबो खुलुमबाय। आंथ' दहायनो खबरफोरखौ सोंनो नागिरदोंमोन आरोना, ओमफ्राय दासो खाबु मोनबाय। आं फैनायखौ माबायदि मोनदों? मोजां मोनदोंना मोनाखै? आदै मादै गासैबो आंनि सोमोन्दोआव गिदिरफोरखौ रंजालि बैसागुनि खुलुमबाय आरो उन्दैफोरखौ मोजां हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आं बे खाथि खालायाव फैनाय जाबाय, नाथाय बे पटला होनदोंमोनदां ना? पटलाबो होनो आरो पटलाबो होनो। ओमफ्राय आङो गामिनि नामखौनो गोसोआव थानो एसे माने माथायाव नाङाखै आरोना।
ओमफ्रायो दा थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों फैनानै नोंथांमोना आरो आंजों लोगोसे रंजाफाबाय थारैनो नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो उन्दै नानिमोना आं जा स्टेप्स खालामदों बेखौनो मोसाफादों आरो थारैनो बेफोरबादि माने जोंखौ नुनानै जुदि एनकारेज जायोबा नुनानै गोसोआ जोबोद गोजोननाय मोनो आं उन्दै नानिमोनखौ बिसोरनि फिउचारा ब्राइट जाथों बेखौनो आङो गाहाम हामलायनाय थाबाय आरो पटला हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जासिबाय बिनानाव सुदेम सना रामसियारिनिसिम बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै जोंनि देग्लायनि खुंगा 20थि रंजालि बोसोरारि रंजालि बैसागो फोरबोखौ बिथांनि मोसाग्लांनायनि गेजेरजों मेहेरगोनां खालामफैबाय बेनि थाखाय जों बिथांनिसिम जोंनि पटला गामि समाज पटला स्टार क्लाब आरो साफ्रोमबो पटला गामिनि रायजो राजा जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आसा खालामो आफा अबंलावरिनि सेराव आरज गाबो जाहाथे बिथाङा आरोबाव इयुननि समाव बिनिख्रुइ बर'नि मोसाखावरि बा फावखुंग्रि जाहैनो हाथों आरो बिथांनि मोसानायखौ नुनानै जाहाथे जोंनि उन्दै उन्दै मोसाखावरि बिथांमोना जाहाथे इनकारेज मोनथों गोसो थुलुंगाखांथों दा बे खोनाखौ जोङो मिजिंथिबाय sigang baik itu bisa